लोगोफोर संनाय खुलुमबाय खुरनाय लोगोफोर, आंनि गोदान मोनसे सम भिडिअ जालायबाय गासैखौबो बरायहरनाय संहोलांलायनोसै थाफिनलायबाय लोगोफोर। दायो। आं दाखालिनि भिडिअखौ नै आङो आपलड संहोनांगौ होनोनो हायाखैमोन, आंहा मबाइला थास' मोजां नङा बेदर नालाय आलु बेनि थाखाय आं स्कस होनोनो हायाखै। दासो आङो माने गाइखेरालाय एडिट बेसेबां खालामबाय दंबावो? गाइखेरा हादो। दंबावो दा माथो। नै मैया 1 लिटार लाबोदोंमोन नालाय। गाबोनफोरसो ओइ होनाय गाइखेरखौ जागोनदां। दा मा जायो नायनोसै आं आं सेस्था खालामनि लोगोफोर। ओंखाम मोजां संनोसै मोनोब्ला नै नायलांदो माइरं आंनि सोना लाखाबाय भिडिअखौ लोगोफोर। लोगोफोर, आङो जेबो गाज्रि मोननाङा। दैखौ नै दाखालिनि जिखौ माबाखौ गुदुं दिनैसो खालामबाय आरो होदो रम ओमफ्राय जागोन ना दैया नैबे दैया गुदुं जाबा नलिबा आङो लोगोफोर। जानना होनोसै दे लोगोफोर। होमबा नायलांदो। फुंनि सानजौफुंनि माने जोंथ' खेबसेयावनो जायो, आफा बिहावनो नांगौ आरो लोगोफोर। जों बोथिसे हराव, ओमफ्राय दा आरो फुंनि सानजौफुंनि बोथिसे। ओंखाम उखैबाय थाया, साहा लोङोना। होमबा लोगोफोर, नायलांबाय थादो न' आंनि भिडिअखौ। मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ। नै मोनफैबाय बिफा फिसा टिउसनाव थांना। मा लाबोदो बाबा? खिथाया लाजिलायो। ना मोनदो। मा बिलाय? लामायाव। दिपुला हरद। गोग्लैना थानाय। ए, बाङाय इमान मियायो हमनो थांदोंमोन, आधा केजिसो मोनदों होनदोंमोन। जेना दोन दा जानो हायाना। मानो फुजाखाय? जाखांना जानोसै। जेने दोनजागोन इयाव। गोथां गोजा। नै। माथो जाना। लोगोफोर, दा जेनेबा नाखौ जोङो दा उनावसो जासिगोन, मानो होनबा दा जोङो बाथौ आलारि बाथि लगायनांगोन ना। जेनेबा दिनै माबानो श्री कृष्णनि बार्थडे दिनै। जेनेबा जों बार्थडेखौथ' फालिनांगोन ना श्री कृष्णनि ना लोगोफोर। बिनि थाखाय जेनेबा जों दा जाथ'वा, ओमफ्राय नांगो दा उनाव आलारि बाथि लगायखांनानै नांगो बुद प्रसाद बावखांनानै जानोसै हराव। श्री कृष्णनि बार्थडेखौ आं दसेनो मोनफैनाय रखम मोनबाय एबारो। आंहाबो फिसाजोनि बार्थडेया मोनफैबाय आरो फिसालानिया थांखांबाय जुलाइआवनो। दा नै फिसाजोनिया। मा मा लाबोदो? साहा लोंनो मायबा लाबोद'? साहा लोंनो? बेलाय बाबाया लाबाय दङ। खाजा खाजासो जागोन आं, बेलेग बुस्थु जानो मोजां मोना। आलुबारिनिफ्राय। मा मा लाबोदो? थालि? थालिर, आपेल, आंगुर, नासपति, गय फाथै। आरो? बेखिनियानो। सारा हाबनो हायाखै? हा हायाखै म हानो नोङो, नों बायबो गोसो होआ नालाय। दा आरो मिसदो पुर्निमा मिसदो थांनांगोनसो आरो बेलासे 3था बाजियाव। नङा, नों टिउसननिफ्राय निपुलाव थांनो हागोन। हा मा टिउसननिफ्राय निपुलाव ओंखारनो हागोन। जा बिजावजालिनि फिसालानि बार्थडे दिनै। जेनेबा श्री कृष्णनि बार्थडे दो आरो बिनि बार्थडे दो मिलायदो आरो बिजावजालिनि फिसालानि दो। लोगोफोर, हासबेन्डआ साहा लोंहोनो, आं साहाखौ जल्दि जल्दि बनायना होनि र'। साहा लोंनो ओंखारदो दा, नहलेबा आरो मोनलोङाबा आरो दानो ब्लद ओंखारलांलायगोन दा। दे होमबालाय होननानै थब थब बनायना होनि, जल्दि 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 जल्दि। सिनि बनायनांगोन नामा गुनाफा? हा नै लोगोफोर, साहा लोंनोसै नै। मबाइला? मेथाइ लाना आंनि फैदो। मबाइला? ओइ नै। दे टेलिफन लाय लाबोलाय, कलमखौ लाबो। हाबाबो मावनोसै, मैगंबो हानोसै, साहाबो लोंसै। अरानो स्रोब गोमोरफिनजोब खामा मोनबाय नै। अरा नै मैगं संनोसै, अरानो गोमोरजोब्बाय। अरखौ लगायफिनसै र'। नै लोगोफोर, फोजोंबाय आं अरखौ, साराय जानना होनोसै लोगोफोर। साराय जानना होबाय। नै लोगोफोर, मैगं होनो बिलाहिबो हाना दोनखाबाय आङो। नै लोगोफोर, मैगं दै होना लाबाय आङो, दा गोदौबाय थाथोंसै। मा लाबोदो दुदु आबैलानिफ्राय? आफाया दुदु हरबाय नोंनो। ए भिडिअ खालामनायखाय मानसियानो माथोआनो अखारला। ओइ। नाय दुदुल। ओइ फिसाजोआ फैबाय दहायनो थांनाय। जि जोम सुखांबाय आङो आरो दुगैखांबाय नै खाम मोनबाय दा मैगं संबाय आरो सनाया फैबाय लोमजादोयो बायबाय फाय मा लाबोदोंलाय? आंनि मैया एक लिटार हरदोंमोन ना ओइ दा लोंखांजोब्बाय जों। सोरा ए मा होनो ओरैनो खिथायाखै दहाय बुंदों। नखरबाय हा मोनबाय आंनि सनाया दुदु दाखलबाय मा इ सना मानसिया लोमजादों न आंनि माया खेथार आंनि सना बिथारखौ आं मोनावसो जादोंमोन दासो मोनाव जादोंमोन आं मोनायाव फैयाखै दखं दाव बुं होननानै। लोगोफोर, अखा हासोदोंमोन, बिनि थाखाय हाल्ला खोनादों। लोगोफोर, जेबो गाज्रि मोनाङा लोगोफोर, हाल्ला खोनानायनि थाखाय। जि अखा हाथारदों बे खालि फुंनि टाइमाव अखा हादों, उनाव बेलासे स्रां खालामदों आरो बेलासे माने सानजौफुनिफ्रायनो हायाखै आरो उनाव। थालिर, आपेल, नासपति, गय फाथै नै सुजोबना लाबाय आं लोगोफोर, सुजोबना लाबाय। दा होलांसै, नारेंखलबो दाननो दोङो। नै लोगोफोर, आलारि बाथि लगायखांबाय जोंहा। नै दा आंबो खुलुमनोसै लोगोफोर, खुलुमथ'वाखै आङो, हासबेन्डआ लगायखांबाय। अब तो।